गाइसमोन आङो दा बेरे फुंजानि बे कम्पिउटार सेन्टाराव बेरायफैदों लोगोफोर मोनसे फिसा खामानि दंमोन दा फुङाव रावबो स्टुडेन्टफोर गैया ओंखायनो आं दा बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर रायलायबाय थाबानो जाबाय जायगाया ओरैबायदि समायना नोंथांमोना सोरबाफोर कम्पिउटार क्लास लानो गोसो दंबा लाफैनो हागोन एडमिसन 6 month 1 year 3 year कम्पिउटार क्लास गासिबो कम्पिउटार जोब लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोननो देखायलांबाय थागोन हानायखिनि गासिबो कम्पिउटार बसायना दोनजोबनाय रुमाबो ओरैबायदि स्टेन्डार्डखा बेबो रुम मोनसे दङ नोंथांमोना क्लास लाफैनो हागोन एडमिसन लानानै सोरबाफोर कम्पिउटार सोलोंनो गोसो दंबा दा बोथोरा अखाबो हागासिनो फुं समाव आवाजखौ बारा खोनानो नागिरा कारेन्टबो गैया जेनेरेटर सालायगासिनो दा दा फुं समखाय रावबो स्टुडेन्टफोर गैया थारमाने क्लास जानाय टाइमा जाथ'वाखै नालाय बिनि एडभान्स सिगां क्लास जानायनि एडभान्स सिगां आं बाव बेरायफैदों लोगोफोर मोनसे खामानिनि थाखाय बेहायबो कम्पिउटार क्लास लाजोबो गासिबो बे रुमाबो टटेलि बे कम्पिउटार जोब ओमफ्राय मोनथाम लाइन दङ साइड साइड ओमफ्राय गेजेरजों मोनसे बानायदों दा नैबेहायबो ओरै साइड दङ नैबे गाहायनि रुम बियो बिराद बुरजा दंखायो कम्पिउटारा खेबसेनो बुरजा स्टुडेन्ट क्लास लानो हायो मोनसे बेसावनो खमैबो 50 जननि बारा जायो आं सानाखै